दिनैनि दिना माने ख्रिस्टान ससाइटिनि थाखाय जोबोद माने गोनां सान, गोथार सान। बयबो बे नैबे माबायाव फरबाव बयबो बिराद खुसि जायो, रंजायो। मानोना फोरबु जिसुआ माने बे संसारखौ बासायनो थाखाय बियो मानसि महरै उजिफैदों आरो माने दुखुथियाफोरखौ बियो बोखाङो। बे हिसाबैनो माने गासिबो ख्रिस्टानफ्रा ओरैबायदि फोथायो, गोथौयै फोथायो जे बेखौ माने नंखाय होननानै साननो हाया आरो बे सैथोखा, सैथोखा, सैथोनि खारन सैथो। नैबे खार'नाव आं बुंगोन, सोरबा बेमारि जानाय बेबो प्रभु जिसुखौ फोथायनानै जुदि बियोबा, इसोरनाव बियोबा बेहा माने सोखा जानायखौ मोनो। बिदिनो सोरबा मेन्टेलि डिटारेटेड बिसोरबो माने मोजां जायो, लेंग्रा खुजा बिसोरबो मोजां जायो। खिन्थु पबित्र गोसोजों पबित्र अन्तरजों बियो इसोरनाव बिनांगोन आरो। प्रभु जिसुआ माने नंगौ साखार, साखार जोंनि ख्रिस्टान बा गासिबो मनुष्य जातिनि थाखायनो साखार इसोर बियो। सारा पृथिबियाव माने बेखौ फोथायो। बे हिसाबैनो जों बर'फ्राबो दा ख्रिस्टाना गोबांथारसै, माने खारन रिजाल्टखौ मोननो हादों। जायफ्रानोखि फोथायनानै बिदों बिथांमोनहा रिजाल्टखौ मोननो हादों। बे हिसाबैनो फोथायनाया बारा जाबाय। बेखायनो दिनैनि दिनखौ जिहेथु इसोरा पापिफोरखौ बोखांनो आरो दुखुथियाफोरखौ बोखांनो थाखाय जोनोम जादों होननानै जोंनो माने फोरोंनाय जादों। बेखौ फोथायथाबथारनानै दिनै फोरबुनि जोनोम सानखाय बयबो माने रंजा बाजायै इसोरनि माबाखौ जोङो माने आर'ज गाबो, इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। गोजोन हामग्लायनाय रायजो राजाखौ गोजोन हामग्लायनाय बावनायखौ एसे। दा आङो बेखायनो गासिबो ख्रिस्टानफोरल' नङा, सारा माने आसामनि गासिबो सुबुं माहारिनो आंनि गोरबोनिफ्राय दिनैनि फरबखौ लानानै आं हामग्लायनायखौ बावहरबाय। जों जाहाथे बयबो माने खौसेयै जोङो बिटिसियावनो जा आसामावनो जा जों जाहाथे थांनानै थानो हायो, बयबो मिलायलायनानै जाहाथे थांनानै थानो हायो। जोंनाव खुनु बिदिनो बेबायदि माने माबा बेघात फैया, माने गावजों गाव एना एनि जालायबाय थाया। बेनि थाखाय आङो आफा इसोरनाव आर'ज गाबनानै बयनोबो उइसखौ हरबाय।